खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम बर' हारिनि गेजेराव फिनै गोदानै जोनोम इसोरा हरफिनबाय बर' हारिनि गेजेराव उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ रन्जन दैमारिनि जि सान्थौ बर' हारिनि गेजेराव जोनोम होफिननायनि थाखाय इसोरनि खाथियाव आं आरज गाबो। गोदानै जोनोम मोननाय इसोरनि अननायाव दिनै बर' हारिनि दिनै खैफोदाव बर' हारिनि दिनै खौसेयै दिनै आगान सुरफिननांसिगोन होननानै इसोरनि दिनै अननाय इसोरनि दिनै जि नाहरनायाव दिनै जोंनि गेजेराव फिनै बर' हारिनि फरायसुला फरायसुलिनि जि गोसो गियान मेलेम दिनै सान्थौखौ बर' हारिनि फरायसुला फरायसुलिनि गियान आखु मेलेम थै जिउआव दिनै उपेन्द्र ब्रह्मनि जि सान्थौ रन्जन दैमारिनि जि सान्थौ दिनै इसोरा बर' फरायसुला फरायसुलिनि गेजेराव दिनै राननानै हरदों। बिनि थाखायनो आं हाजासे इसोरनि सायाव आं आखाइ खबजोबनानै आरज गाबो। गिबियावनो आं दिनै लैहोर लैहोर गयारिनिसिम आं दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरो आरो लैहोर लैहोर गयारि फंबायजों लोगोसे बर' हारिनि दिनै फरायसुला फरायसुलि बयनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोयो। जोंनि बर' हारिनि दिनै खैफोद आफोदा दिनै बारानिफ्राय बारा जाबोदों। बर' हारिया जेब्लानिफ्राय रायजो खुंबोदों अब्लानिफ्राय दिनैसिम न' बां सावग्लुंनानै न' बां सिफायनानै न' बांखौ दिनै सुथुरफ्रा बर' हारिखौ नायनो बाग्राफ्रा दिनै गुबुन गुबुन दिनै आदब खायदाजों दिनै लोरजिया खालायबोदों। बे लोरजिया खालायबोनायाव दिनै बर' फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै नुहुरदों सिमां नुफिनदों गोदानै बर' हारिया बिदि दिदोमै थायोबा जानाय नङा। बयबो आखायाव हमनानै बर' बिमानि रावखौ दिनै हस्रिखावफिननांसिगोन होननानै लैहोर लैहोर गयारिनि दिनै हस्रिखावनायावनो बयबो बर' हारिनि फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै आगान सुरफिनदों आरो नाजाफिनदों। बिनि थाखायनो आङो खावलायो बर' रायजो राजाफ्रा बर' फरायसुला फरायसुलिनि जि दिनै हस्रिखावनो दिनै जि आवगायदों जि दिनै आखाइ हमनानै दिनै खौसेथि दिनै लामा आगान सुरनो नाजादों बेहाय बयबो बर' रायजो राजाया हर सान जेब्ला नांगौ जायो जेब्ला बर' हारिनि खैफोद आफोदाव बयबो हस्रिखावगोन बयबो हेफाजाब होगोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' रायजो राजानिसिम जोंनि बर' फरायसुला फरायसुलिफोरजों बयबो हेफाजाब होगोन होननानै आङो खावलायो। दिनै बाख्नायथाव दिनै बुंथावना दिनै सैथो खोथा दिनै बर' फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै खैफोदाव दिनै फैनायाव बै समाव जों खोनादोंमोन जेब्ला उपेन्द्र ब्रह्मआ बर' हारिनि गेजेराव हर सान साइकेल सालायनानै थाबायनानै दिनै बर'फोरनि खैफोद आफोदाव माथो हैदोंमोन। सोरबाया दिनै बर' हारिनि बै समाव न' बां जेब्ला सिफायग्लुंजादों जेब्ला न' बां सावजादों सानजाहा गुफुर हालामाव बे समाव क'क्राझारनिफ्राय बर' फरायसुला फरायसुलिफ्रा लैहोर लैहोर साइकेल सालायनानै लैहोर लैहोर थाबायनानै लैहोर लैहोर जा गाननाय जोमनाय जा जानाय लोंनाय क'क्राझारनिफ्रायनो गुफुराव दैथायहरदोंमोन आरो गुफुराव खरलबसे बर'फोरनि गेजेराव क'क्राझारनिफ्राय लैहोर लैहोर थांनानै गुफुरनि रायजो राजाजों हर सान दिनै गावनि न' बांखौ नागारनानै गावनि बिमा बिफाखौ नागारनानै क'क्राझारनिफ्राय गुफुराव हेफाजाब हैदोंमोन मदद हैदोंमोन। दिनै बेफोरखौ बर' हारिनि गेजेराव लासै लासैनो बावलांनो नाजादों। नाथाय जायफ्रा बै समाव गुफुराव सैथो जाय गियान जायफोरनाव दं दिनैसिमबो बावाखै अराय सम गुफुरनि खरलबसे रायजो राजाखौ हेफाजाब हैदोंमोन आरो होदोंमोन। बे समाव
क'क्राझारनिफ्राय हानायमानि जानाय लोंनायनिफ्राय गाननाय जोमनायनिफ्राय आरो रायजो राजानिफ्राय हेफाजाब होदोंमोन। गावसिनि थै आरो जिउखौ गुफुरनि रायजो राजाजों एखे लोगोयैनो जिउ दान आरो हारिनि माखासे अलखदाव हेफाजाब होदोंमोन। नाथाय दिनै बै सैथो समा फिनै बर' फरायसुला फरायसुलिनि गेजेराव दिनै नुजाथि फैफिनबाय। बिनि थाखायनो दिनै बर' हारिया अराय सम खौसे जाफिननानै दिनै माथो होफिननांसिगोन होननानै जों दिनै नुहुरदों। बिनि थाखायनो आङो लैहोर लैहोर फंबाय गयारिखौ अराय सम बर' हारिनि गेजेराव माथो होलांगोन आरो बर' बिमानि रावखौ हस्रिखावफिनगोन आरो बयबो बर' बिमा बिफानि गेजेराव बर' फरायसुला फरायसुलिफ्रा अराय सम बर' बिमा बिफानि गेजेराव हस्रिखावनानै बर' बिमा बिफानि गेजेराव दिनै गोसोखौ गोजोन होफिनो। बिनि थाखायनो आं हाजासे बर' फरायसुला फरायसुलिफोरखौ लैहोर लैहोर फंबायनि जि नाजानाय अराय सम जाफुंसारथों इसोरनि खाथियाव आङो आर'ज गाबो। जों दिनै नुदों, जों दिनै खोनादों आरो जों दिनै मेगनजों नुदों। जायफ्रा बै समाव आबसु होननानै बुङोबा आबसुनि दिनै माखासे मावबोनाय आरो आबसुनि दैदेनगिरिफोरनि जि खस्थ' खालायनाय बेखौ बयबो गोसोखाङोबा दिनै गाबनो ओंखारो। सोरबाया दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा रान्दि जानो गोनां जादों आरो सोरबाया दिनै हालाय हाफाय दिनै आबसु आन्दालनाव हर सान नांथाबनायाव दिनै न'खरफ्रा लोरजिया जानानै दिनै हाजिरा मावनानै जानो गोनां जादों। जायफोर आबसुनि दैदेनगिरिफ्रा आरो जायफ्रा दिनै आबसुनिफ्राय बैसो जानायनि सम फैनायाव दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा बा आबसुनि कर्मिफ्रा न'आवनो थाथोंसै होननानै बैसोखौ नायनानै दिनै बिसोरखौ न'आवनो थाथोंसै होननानै दोनदों। दिनै बिसोरखौ दिनै सनमान होनो रोङाखै। जायफ्रा बै समनि आबसुनि दैदेनगिरि होनना बुङोब्ला बर' हारिया आबसुनि दारैनो आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दारैनो दिनै बर' हारिया दिनैसिम रायजो खुंनानै दं, रायजो जानानै दं। बिसोर दिनै बै समाव जांख्रिखाङोब्ला बर' हारिया बर' हारि हिसाबै थांनानै थानायनि दिनै मोगथां जानाय नङामोन। बुहुमावनो दिनै आबसु होनना बुङोबा बै समाव बयबो मोनथियोमोन, बयबो दिनै सनमान होयोमोन आरो बर' आबसुनि जि गियान आखु सैथो आरो आबसु होनना बुङोबा सैथो आफाद बयबो बुहुमनि गुबुन गुबुन जाथिफ्राबो दिनै बयबो मोनथियो। नाथाय दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा साफा सानैया दिनै आबसुनि दिनै माखासे भुल खामानिखौ आबसुआ मावाखै, नाथाय दैदेनगिरियासो मावदों। साफा सानैया दिनै सनमान होनो रोङाखै। दिनै माहारियारि आफादानो जा, दिनै माखासे राजनितिकनि दैदेनगिरिफ्रानो जा, जायफ्रा बै समाव बर' हारिखौ दिनैसिम थांनानै थानो थाखाय दिनै जायगा होनायनि थाखाय आरो बै दैदेनगिरिफ्रानो दिनै बे समाव नांथाबामोनब्ला दिनैसिम बर' हारिया बेबायदि दिनै नुजाथिफैनो हानाय गोहो फैनाय नङामोन। बिनि थाखायनो जों दिनै गिबि जों दिनै होनांगोन। गोदान बोसोरानो जा, जिखुनु जाया समावनो जा, खैफोद आफोदाव जायफ्रा बै समाव आबसुनि दैदेनगिरियानो जा, गुबुन गुबुन आफादावनो जा, जायफ्रा दिनै दं गाबोन गैया बिसोरनि जिउआ बैसोआ दिनै बिसोरनि बर'फोरनि जि खैफोद आफोदाव बिसोरनि देहा थांनानै हस्रिखावनायनि देहा नंला। नाथाय जों दिनै नुदों बै समनि दैदेनगिरिफ्रानो जिखुनु जाया आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा दिनै बर'फोरनि खैफोदाव दिनै आगान सुरफिननो गोनां जादों आरो दिनै बिसोरनि दिनै देहाखौ नायोब्ला बर'फोरनि खैफोद आफोदाव गुबुन गुबुन जायगायाव थांनानै हस्रिखावनायनि दिनै बिसोरनि मेगनाव मोदै गफिननायनि दिनै बिसोरनि बैसोआ नंला। नाथाय बिसोरनि देहा सोलेरखौ, बिसोरनि माखासे माबाखौ गुबुन गुबुन आफादफोरनि दानि माहारियारि आफादफोर आबसुआनो जा, गुबुन राजखान्थियानो जा, जिखुनु जा बर' हारिनि मोनफ्रोमबो दल-संगठननि दैदेनगिरिफ्रा बै समनि दैदेनगिरि जायफोर दिनै
बैसो जानानै न'आव जिरायनानै दं बिसोरखौ गोदान बोसोरफ्राव सनमान लानो थाखाय दिनै सम गैया आरो बिसोरखौ बर' हारिनि माखासे सान गोथार सान फालिनायफ्राव आरो मालाबा मुंख्लं सान फालिनायफ्राव बिसोरखौ दिनै बिबार माला आर'नाइ होनानै बिसोरखौ सनमान लानो सम गैया बर' दैदेनगिरिफ्रा दानि दैदेनगिरिफ्रा। नाथाय दिनै जों नुदों बर' हारिनि जायफोर बैसोआनो गैथारला बिसोरो बर'फोरनि खैफोदाव बिसोर माथो होआबा बर' हारिखौ माथो होग्राखौनो जों दिनै नुवाखै। बिनि थाखाय बिसोरनि जायफोर बै समनि बैसो जानानै दिनै गाबखांनाय गोसोखौ नुनानै फिनै बर' फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै आगान सुरफिनदों। नाथाय जों दिनै खोनानो मोनदों नुदों जों दिनै गिदिर दिनै राजखान्थिनि दिनै मेल जायोबा गुबुन राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौसो गिबि दिनै आर'नाइ सोनानै दिनै बरायो। नाथाय जोंखौ सोर दिनै राजनितिकआ जोंखौ गादबदों जों दिनै जोंनि हारिनि दैदेनगिरिफ्रा सिनायाखै। जोंखौ दिनै न' सावनानै दिनै बिएलटिनि मुङाव एनडिएफबिनि मुङाव आबसुनि मुङाव हाजार गावबोनानै दिनै फोजोबबोनो हायाखै। राजनितिकआ दिनै मा खालायदों दिनै बेफोरनि दिनै सोलायै दिनै रावखौबो दिनै गावनो हाला। दिनै न' बां दिनै होखारनानै दिनै लोरजा खालायनानै गथ' गथायनि फरायनायफोरखौ आस'खान्दा खालायनो नाजानायानो जोंनि हारिखौ देरसिन गादबनाय। नाथाय जोंनि दिनै दैदेनगिरिफ्रा बुजिनो हादोंना हायाखै खुनु जों दिनै नुहुराखै। नाथाय दानि जि दिनै आबसुनि साफा सानै लिडारफ्रा आं बुङोबा आंखौ दिनै टारगेट लागोन आरो आंखौ दिनै बखिगोन आरो आबसुनि कर्मि माखासेफ्रा आंखौ दिनै गाज्रि दिनै लिरना हरगोन। नाथाय गिबि सानग्रोनाया मोजां जाय दिनै गाज्रि आखु लिरदों बे दिनै बर' हारिनि दिनै सैथो सुबुं नङा, सैथो मानसि नङा। बै समाव बुंदोंमोन उपेन्द्र ब्रह्मनि जों दिनै रावजों जों खोनायाखै। नाथाय जाय दिनै उपेन्द्र ब्रह्म रन्जन दैमारिनि दिनै जायफोर दिनै लोगोसे दावहायाव आगान सुरनो मोनफानाय बिसोरनि खुगानिफ्राय जों दिनै खोनानो मोनदों आरो जोंनो सिगाङाव फोरमायदों। सोरबा दिनै अबेबा दावहायावनो जा अबेबा खैफोद आफोदावनो जा ओंखाम मोनजायैयाव सोरबाया ओंखाम थफ्ला हैनो थांनायाव सोरबा बादा होग्राया हारिनि देरसिन सुथुर होननानै बुंदों। आरो जाय अबेबा खल्लबसे जायगायाव सोरबा गाग्लोबनाय सोरबा अलखदाव दिनै जानानै थानायखौ बोखांनो थांनायाव रथ' होनग्रा मानसिया बे दिनै जाय बादा होग्राया बोखांनो नाजानायखौ बादा होग्रा मानसिखौ बे देरसिन सुथुर देरसिन हारिनि एगेन्स्ट होननानै बुंबोदोंमोन होननानै जों खोनादों। नाथाय जों दिनै नुदों बर' हारिनि दिनै राजनितिकनि दैदेनगिरिफ्रानो जा आरो आबसुनि साफा सानै दैदेनगिरिफ्रानो जा बर'फोरनि खैफोद आफोदाव माथो हैनो आरो माखासे जानाय लोंनायनि हेफाजाब हैनो थाङोब्ला दिनै जों दिनै बयनिफ्राय देरसिन जों दिनै आबसु होननानै जों दिनै गनायो आरो आबसुखौनो जोंनि बर' हारिनि गेजेराव इसोर बादि जों दिनै मानियो। नाथाय साफा सानै लिडारा दिनै जोंनि खोमायाव खोनादों आरो दिनै फोरमायदों खैफोद आफोदाव सोरबाफोर हेफाजाब हरनो ओंखारनायाव बादा होग्रा दिनै आबसुनि गेजेराव दं। अब्ला दिनै उपेन्द्र ब्रह्मनि बुंनाय आरो रन्जननि बुंनाया दिनै अबाव थांखो? खैफोदाव बादा होग्रा मानसिया बर' हारिनि देरसिन सुथुर होननानै गनायना लानो हायो होननानै आरो देरसिन सुथुरानो जाहैबाय जाय दिनै बर' हारिनि खैफोदाव सहाय होग्रा माथो होग्रा नङा आरो जाय मानसिया दिनै माथो होबाय थाग्राखौ माथो होनांला आरो बर' हारिनि दिनै माखासे लामा सुरनायाव नैबेजों थाबायजाया नैबेजों थांथ'नांला नैबेजों माखासे जेंना दं होनग्रा मानसिया देरसिन सुथुर होननानै उपेन्द्र ब्रह्मआ गोसोआव
साननानै बर' रायजो राजानि सिगाङाव फोरमायलांदोंमोन। नाथाय बेफोरखौ अबाव बावखो? जों दिनै नुदों जाय दिनै हारिनि देरसिन दिनै आफाद बिसोरनो दिनै खैफोद आफोदाव दिनै बादा होनाय नुदों, सोरखौबा सोमखारिनाय नुदों। आरो मैयानि जि जानानै थांनाय जाय सात्रफ्रा, जाय दिनै बर' इउटुबारफ्रा, जाय दिनै बर' रादाब बुथुमगिरिफ्रा खैफोद आफोदाव थांनानै दिनै जोंनि गेजेराव दिनै लिरगिरिफ्रा दिनै खम जाबाय। ससियेल मिडियाफोरजोंनो माखासे बर' हारिनि गेजेराव दिनै गोसारहोयो। बिसोरखौ दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै सोमखारिदों आरो सोमखारिनायजों लोगोसे जाय दिनै सात्रफ्रा हेफाजाब होदों बेफोराव जों खोनानो मोन्दों बेफोराव दाथां, बेफोराव सहाय दाहै आरो ससियेल मिडियाफोर दाहोबाय था। उपेन्द्र ब्रह्मआ बुंदों हानायमानि जोंनि गादबनाय, जोंनि सोबख'जानायखौ हानायमानि दिन्थिनांगौ, हानायमानि जोङो गावख्रावनांगौ, जों दिनै थाथ'नाङा, फासयनाङा, जों दिनै आवगायलांबाय थानांगोन। जोंनो मा होदों मा होआखै जों बेखौ दिनै नुवाखै, नाथाय जोंनि पावारखौ जोङो आखायाव लानो हाबासो जोङो दिनै उनथिं नाहरनायनि जोंहा सम दं। नाथाय जोंनि जि मोन्थाया मोनागौमानि जोंहा उनथिं नायनाय आरो उनथिं नाहर होनग्रानि जोंहा दिनै माथो खोनासंनो प्रयजन गैया होननानै बुंबोदोंमोन उपेन्द्र ब्रह्म आरो रन्जन दैमारिनि नाजानायाव। नाथाय जों दिनै जोंनि देरसिन दिनै माहारियारि आफादनि खुगानिफ्राय माब्रै दिनै बे जायगायाव थांनाङा, बे जायगायाव हेफाजाब हरनाङा, सोर होनबा दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै माहारियारि आफाद आबसुनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' हारिनि सुथुर जाबाय नामा? उपेन्द्र ब्रह्मआ बुंबोदोंमोन जाय दिनै खैफोद आफोदाव थांनाङा, सोरबाफोर अननानै ओंखाम खबसे हैनो नाजानायाव बादा होग्रायानो बर' हारिनि देरसिन सुथुर होननानै बुंदों। अब्ला दिनै देरसिन सुथुरा सोर जाखो? उपेन्द्र ब्रह्मनि बुंनाया दिनै नंमारगौ नामा? हारिनि गेजेराव दिनै जायखौ दिनै उपेन्द्र ब्रह्मआ बर' हारिनि गेजेराव सैथो माहारियारि आफादा दिनै थांनानै थाथों होननानै दिनै दिन्थिलांदोंमोन। नाथाय माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै मानो थाखाय दिनै बर' इउटुबानो जा, बर' रादाब बुथुमगिरियानो जा, दिनै बर' सात्रफ्रा दिनै बर' फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै खैफोदाव दिनै आवगायलाङो मानो थाखाय बादा होदों? जोंनि सुथुरा दिनै आबसुआ जाखो ना दैदेनगिरिया जाखो? बेखौसो जोंनि गेजेराव बिजिरनो गोनां। बेनि थाखायनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिम आं खावलायहरो जोंनि बर' हारिनि खैफोद आफोदाव अराय सम जों दिनै सोरनिबा दिनै थांनो हायियाव आंनि ओंखाम थफ्लाखौ बे जायगायाव हैना फैनानै सोरखौबा लेंहरनायाव हैनो दिनै सोरबा आवगायलांनो नाजानायाव दिनै जाय मानसिया दिनै जानाय लोंनाय सहाय हरनो नाजानायाव दिनै जाय दिनै थांनो हायैनि सोलायै गुबुनखौ दैथायहरनो नाजानायाव जाय मानसिया दिनै बे जायगासिम हैनो आगान सुरनायाव बादा होजाग्राया गोसो गोरबोआव खामलिदों आरो जाय बादा होग्राफ्रा दिनै सोर? दिनै जों दिनै खोनादों नुदों होमबा जोंनि देरसिन सुथुरा दिनै सोर? बर'नि दिनै राजखान्थि आरो माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दा आबसुआ दिनै नङा, नाथाय आबसुनि दिनै दैदेनगिरिफ्रा दिनै मानो बिदि जादों? नाथाय जों दिनै जों दिनै थांनायाव जों खोनानो मोन्दों दिफिन बर'नि खुगानिफ्राय खोनानो मोननांगोन जाय दिनै हारिनि खैफोदाव दिनै लैहोर दिनै हेफाजाब हैदों, दिनै जों दिनै गोसोआव गाबखांनाय मोन्दों जाय दिनै बर' हारिनि गेजेराव बै जे बारग' दैदेनगिरिफ्रा दिनै बेफोराव फैनानै गुबुन दिनै खैफोद आफोदाव थांनो प्रयजन गैयामोन। बिसोरनि देहा सोलेरखौ बर'फोरनि राजखान्थिनि दैदेनगिरियानो जा, आबसुनि दैदेनगिरिफ्रानो जा, बिसोरनि देहा सोलेरखौ खबरसो लानो थांनांगौमोन। नाथाय उल्थासो दिनै जों दिनै नुदों जाय दिनै दैदेनगिरि बारग'फ्रा दिनै गावनि देहाखौ लोरबां देहाखौ लानानै दिनै खैफोदाव जों फैनो नुदों। जोंनि गोसोआव दिनै गाबखांनाय मोन्दों। बेनि थाखायनो आङो जोंनि बर' हारिनि गेजेराव लैहोर गयारिनि जि नाजानाय, जोंनि बर' फरायसुला फरायसुलिफ्रा जि दिनै
न' दिनै गाग्लोबजानाय न' सिफायजानायनिल' नङा दिनै बर' हारिनि गेजेराव दिनै बेमारजों दैबानाजों सोरनिबा दिनै इन्दिबिनि जेलाव थानायजों दिनै न' बाङा दिनै लोरजिया जादों। जाहाथे बर' हारिनि गेजेराव बर' फरायसुला बर' फरायसुलिफ्रा बर' रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै रां खांनानै बर' हारिनि गेजेराव 30-35 लाख सुबुं दं होनना बुंदों। जुदि 30 लाखआवनो दिनै 100 थाखा दिनै खांबाबो खै लाख जायो। बे थाखाखौनो दिनै जायफोर दिनै उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनै केन्सारजों गाग्लोबजादों, बेमारजों दिनै गाग्लोबजादों, जायफ्रा दैफोरजों गाग्लोबजादों, बेफोरखौ दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे बर' इउटुबारफ्रानो जा, बर' रादाब बुथुमगिरियानो जा, लिरगिरियानो जा दिनै बर'नि दिनै राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ दिनै नेयालासिनो, जोंनि माहारियारि आफादनि आबसुनि दैदेनगिरिफोरखौ नेयालासिनो जोंनि दिनै गोदानै जोनोम जानाय सात्रफ्रानो बेफोरखौ मावफुंलांगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खावलायो। नाथाय आंनि गोसोआव दिनै गाबखांनाय मोन्दों। उपेन्द्र ब्रह्मआ बुंदोंमोन, जाय दिनै हारिनि अलखदाव सोरबा हेफाजाब हरनो नाजानायाव, सोरबा हैनो थांनायाव बादा होग्रायानो देरसिन हारिनि सुथुर होनना बुंदों। दिनै बे हारिनि सुथुरा दिनै आबसुनि दैदेनगिरियासो नामा दिनै? दिपेन बर'नि खुगानिफ्राय दिनै मानो बिदि राव ओंखारदों? नाथाय आंनि बुंनायाव दिनै गोरोन्थि जायोबा आङो खोमा हमनानै आबसुनि आं दिनै डिस्ट्रिक्टनि दिनै दैदेनगिरियानो, प्राइमारिनि दैदेनगिरियानो दिनै डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोरनि रावनिफ्राय ओंखाराखै, प्राइमारिनि दैदेनगिरि राव बारग' आबसुनि दैदेनगिरिनिफ्राय ओंखाराखै माखासे दिनै खैफोदाव हेफाजाब हैनो होननानै। नाथाय आरो बर' इउटुबारफ्रा दिनै खैफोदाव दिनै माखासे दिनै फावथिनासो खालायदों होननानै दिनै बर' लिडारनि जायखौ होनना बुङो जों दिनै आबसुनि दारै जों दिनै बर' रायजो राजाजों थांनानै दं। अराय सम आरो आबसुनि दारै जों बर' रायजो राजा थांनानै थागोन होननानै जों दिनैसिम आसा खालामो। अब्ला दिनै दिपेन बर'नि खुगानिफ्राय मानो रावा ओंखारखो? राजनितिकआवसो दिनै बेंखननानै दोनजाबाय नामा दिपेन बर'आ? दिनै दिपेन बर'नि खुगानि रावाव ओंखारनायखौ जों दिनै बिनि रोंगौथिखौ जों दिनै नुदों। दिपेन बर'आ सासे गोरों मानसि हिसाबै जों दिनै हास्थायो दिपेन बर'आबो राजनितिकआव थाबैनो थांनाया मोजां आरो थाबैनो राजनितिकआव थांनानै हारिखौ आगानसे जौगाहोनो हागोन होननानै जों नुहुरो। दिपेन बर'आ राजखान्थियाव थाबैनो आगान सुरनांगौ होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो सारनिसिम खावलायहरो। आरो दिपेन बर'नि जायगायाव जायफोर दिनै सात्रफ्रा दिनै आवगायदों, दिनै बिसोरखौ जायगा होनाया मोजां। जों दिनै नुयो दिनै दैदेनगिरिफ्रा, माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै बिहामजो मोननाय आरो दिनै सोरबाया दिनै बिजामादै मोननाय, बिसोरसो दिनै माहारियारि आफादनि दैदेनगिरिखौ जों बांसिनखौ जों दिनै नुयो। दिनै बर' सात्रफोरनि दिनै उन्दै जायफोर दिनै फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै दिनै आवगायबोदों, लाजिखांथावना दिनै उन्दै गथ'फ्रानो दिनै ओरैबायदि गियान लाना फैदों, ओरैबायदि दिनै हारिनि थाखाय दिनै आगान सुरबोदों। दिनै लाजिनांगौ दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा। बेनि थाखायनो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा बर' हारिनि गेजेराव आंनि गोरोन्थिनि थाखाय खोमा हमनानै निमाहा बियो। आरो आंनि दिनै गाबखांनाय मोन्दों बर' इउटुबारफोरखौ दिनै फावथिना आरो दिनै जायफोर दिनै खैफोदाव हेफाजाब होनो आगान सुरनायखौ दिनै मानो थाखाय दिनै आबसुनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा मानो बादा होदों? उपेन्द्र ब्रह्मनि बुंनाय रावखौ बयबो गोसोआव ला। जाय दिनै हारिनि खैफोदाव जायफोर दिनै हेफाजाब होनो थांनायाव बादा होग्रायानो देरसिन सुथुर होननानै गनायना लानांगौ होननानै बा गनायनानै गोसोआव लादोंमोन उपेन्द्र ब्रह्म आरो रन दैमारिया। बेनि थाखायनो अराय सम बर' हारिनि गेजेराव फिनै लैहोर फंबाय गयारिनि दैदेननायाव अराय सम जाफुंसारगोन आरो अराय सम रायजो राजा हेफाजाब होगोन होननानै जायफोर बै समाव बर' हारिनि आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै बैसो जानानै जिरायनानै दं, जाहाथे आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा
आथिं हमजोबनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो निमाहा बियो आरो दिपेन बर' सारनाव आङो सारनि सायाव आं बुंनाया गोरोन्थि जादोंबा हाजासे आङो गोरोन्थिनिफ्राय आं निमाहा बियो आरो सारा बर' हारिनि गेजेराव सैथोआव आगान सुरनांगौ होननानै आं हास्थायो। जिखुनु जाया समाव दिपेन बर' सारा सासे आबसुनि लिडार जानानै माथो होनाङा। सोरबाफोर जुदि सारनि सायाव राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा दिपेन बर' सारखौ बिथोन होयोबा अराय सम हारिनि गेजेराव फोरमायनाया देरसिन होननानै आंनि गोसोआव आं सानो आरो दिपेन बर'आ अराय सम जि दिनै बिबानखौ मोनदों बे बिबानखौ मावजोबलांगोन हारिनि दिनै दा हारिनि बे जि बिबानखौ समजों दिनै जों नुदों गावनि दिनै माखासे बेन्दोङाव राजखान्थि दं होनना जों दिनै नुहुरदों। बेनि थाखायनो आं दिनै उपेन ब्रह्मनि गियान आरो रन्जन दैमारि सारनि गियानखौ लानानै दिनै जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरनि सायाव फंनैसो बुंबाय। नाथाय आंनि बुंनाया गोरोन्थि जाखादों आं निमाहा बियो खोमा हमनानै। नाथाय आंनि बुंनायाव जाहाथे अराय सम बर' हारिया लैहोर लैहोर गयारिनि आरो फरायसुला फरायसुलिफ्रा अराय सम साननायफ्रा जाफुंथों आरो अराय सम उपेन्द्र ब्रह्म आरो रन्जन दैमारिनि मालाबाबो हारिया गावनो आखाइ मुथायाव हमथुमनानै लानो जेब्लासिम मोना अब्लासिम उनथिं दा नाहर उननि रावखौ दा खोनासं होननानै। नाथाय जोंनि हारिनि गेजेराव उनथिं माथो होग्रा उनथिं नाहर होनब्लासो जोंनि गेजेराव दिनै बांसिन जोंनि गेजेराव सुथुर नुजाथिदों। बेनि थाखायनो अराय सम बर' हारिनि गेजेराव लैहोर लैहोर गयारिया जै जाथों।